हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो अफिशियेल इउटुब चेनेलाव आं आसा खालामो गासैबो मोजाङैनो दङ। दा लेटेस्ट आपडेटआ बेनो इन्डियान आर्मिनि नोंथांमोनाथ' रेजिस्टार खालामगासिनो दङ आग्निपाथ स्किमावहाय आरो बेनो जाबाय 4 इयार्स आरो 4 इयार्स साख्रि मावखांनानै नोंथांमोना गुबुन स्टेट लेभेलाव साख्रि मोननायनि चान्सआ दङ। दा बिदिब्ला जोंहा एप्लाइ जादोंना जायाखै गोबां कमेन्ट्स खालामदोंमोन जे आदा अनलाइन एप्लाइ जाबाय नामा मानि भिडिअ खालामाखै। दा बेखौनो जों A to Z नायगोन डिटेल्सखौ नोंथांमोना भिडिअखौ एसेबो स्किप खालामनाङा फारि फारि नायगोन आरो माब्रै लगइन खालामनांगौ बोरै मोननो हायो नोंथांमोना आइडिखौहाय बेखौबो आं नोंथांमोना होगासिनो दङ। दा डेस्कटप खालामना ला नोंथांमोना मबाइलखौ जेब्लायबो डेस्कटप साइडआव खालामना ला अब्ला साबसिन जायो। दा जेब्ला अफिशियेल साइडआव फैगोन अब्ला नोंथांमोना एन्टार वेबसाइटआव बे नाम्बारखौ होनानै क्लिक खालाम आरो क्लिक खालामनाय लोगो लोगो पेजआ लडिं जागोन आरो पेजआ लडिं जानाय लोगो लोगो नोंथांमोननि माखासे इन्डियान आर्मिनि अफिशियेल पेजआ बेबायदि ओंखारगोन। बेनिफ्राय मोनसे आग्निपाथ मोनसे मोनदोंना राइट साइडआव बेयाव नोंथांमोना क्लिक खालामना हो। बे आग्निपाथआव क्लिक खालामनाय लोगो लोगो पेजआ फिन खनसेबाव लडिं जायो आरो लडिं जानाय लोगो लोगो बेबायदि फैगोन। बेनिफ्राय एसे गायाव फैनानै राइट साइडआव फिन खनसे नायबावदो एप्लाइ अनलाइन मोनदों। बेवहाय मोननै अपसन दङ मोनसे रेजिस्टार मोनसे एप्लाइ अनलाइन। अके फार्स्टआव जोङो रेजिस्टार खालामबा रेजिस्टाराव क्लिक खालामनांगोन आरो रेजिस्टार जानाय लोगो लोगो नोंथांमोना एप्लाइआव थांनो हायो। एसएससि बायदि सेम प्रसेस आइडिखौ नोंथांमोना खालामना लानो हाखायो जायखिजाया समावनो रेजिस्टार जायो। बेनिफ्राय रेजिस्टार जाखांबासो अनलाइन एप्लाइ लिंकआ नोंथांमोना मोननो हायो। दा बेखौ नायनोब्ला जों एप्लाइ अनलाइनावहाय जोङो क्लिक खालामनांगोन। अके दा बेयाव आं क्लिक खालामबाय आरो लडिं जागासिनो दङ। नेटनि सायाव नोंथांना नेटआ स्पिडब्ला थाब जागोन आरो स्ल'बा नोंथांमोना नेनांगोन। दा बेयाव लडिं जागासिनो दङ नोंथांमोना लाइभ प्रुफ नुनो मोनदों। बेनिफ्राय आङो बेयाव दाखालि रेजिस्टार खालामखाबायमोन नोंथांमोननो माखासे डेम' दिन्थिनो। दा बिदिब्ला पेजआ लडिं जानाय लोगो लोगो जोंहा माब्रै नायो नोंथांमोना बेखौ जों नायनांगोन गासैबो डिटेल्सखौ नोंथांमोना मोननो हागोन। दा जायफ्रा चेनेलाव गोदानै फैदोंमोन नोंथांमोना बेबादिनो आपडेटखौ मोनबाय थानो जबनि सायाव नोंथांमोना साबसक्राइब खालामना ला नोंथांमोननि थाखाय हेल्पफुल जागोन आपकामिंआव गोदान गोदान साख्रि ओंखारोब्ला। दा बे पेजआ लडिं जादोंनाय एसे स्ल' जाबाय। बेनिफ्राय नोंथांमोना गोबां कमेन्ट्स खालामो जे एग्जाम माब्ला जागोन होननानै DHSनि दासिमबो डेट ओंखाराखै। जेब्ला डेट ओंखारो नोंथांमोना आपडेटखौ लाना फैगोन। दा एप्लाइ अनलाइनाव थुनाय लोगो लोगो इउजार नेम थायोना रेजिस्टार खालामनायाव बेनिफ्राय पासवर्ड होनानै नोंथांमोना केपसाखौ होनानै मा खालामनांगौ लगइन खालाम आरो बावदोंब्ला फरगटआव क्लिक खालाम। फरगटआव क्लिक खालामबा नोंथांमोननि मबाइल नाम्बारावहाय माखासे डाटा बिगोन बेनिफ्राय नोंथांमोनावहाय मेसेज थांगोन आरो आइडिखौ मोननानै नोंथांमोना लगइन खालामनो हायो। दा जोङो लगइन खालामसै फैदो बेयाव आंनि इउजार नेमखौ होनानै। दायो लोगोफोर आं बेयाव गासैबो डाटाखौ होबाय बेनिफ्राय लगइनआव क्लिक खालामबाय लडिं जागासिनो दङ नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों। दा लडिं जानाय लोगो लोगो नोंनि प्रफाइला श' जागोन राइट साइडआव नोंनि नाम थागोन बेनिफ्राय बेयाव नोंनि माखासे एड्रेसा बेयाव श' जायो आरो बे प्रफाइलखौ नोंथांमोना आपडेट खालामबा माइ प्रफाइलाव थांनानै खालामनो हायो। बेनिफ्राय दानिया एप्लाइ जादोंना जायाखै जों बेखौ नायनोब्ला मा खालामनांगौ नोंथांमोना गाहायाव फैनांगोन। अके स' नोंथांमोना गाहायाव फैनाय लोगो लोगो बेयाव नायदो नै गासैबो एप्लिकेसन नट अपेन जागासिनो दङ माने दायो आसाम स्टेटआव एप्लाइआ जाथ'वाखै दे। आरो जेब्ला एप्लाइ जागोन बेयाव एप्लाइ लिंक एक्टिभेट ओंखारगोन आरो नोंथांमोना एक्टिभ मोननाय लोगो लोगो क्लिक खालामनानै बेनिफ्रायनो जेराव इलिजिबोल जायो ओंखारखागोन। जि पस्टआव इलिजिबोल जायो बेयावनो ग्रिन कालार ओंखारनानै नोंथांमोना अनलाइनखौ खालामनो हागोन। बेनो जाबाय इन्डियान आर्मिनि एप्लाइ जाथ'वाखै फाइनाल एप्लाइ जायाखै जास्ट रेजिस्टारा जागासिनो दङ। दा बेनि सोमोन्दै लोगोफोर आग्निपाथ स्किमनि अनलाइन एप्लाइ प्रसेस बा नोंथांमोननि लगइन प्रसेस।